बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जै मसि होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव मोनसे समायसा सोलिनानै दङ। बे जाहैबाय प्रफेट बाजिन्दर सिंह, जायहा इसोरनि खामानि मावग्रा, जायहा सासे नाबि होननानै मोनथिजाग्रा, जायहा गावखौ प्रफेट होननानै बुङो। बिथांहा जि केसफोर सोलिगासिनो दङ, जों बे गासै बाथ्राफोरखौ रावबो मोनथियै गैया, नोंथांमोना मोनथिगौ। अनजाग्रा प्रियफोर, मैया आङो मोनसे भिडिअ नोंथांमोननो आपल'ड खालामदोंमोन जे बेवहाय प्रफेट बाजिन्दर सिंहआ हमजानायनि लामायाव दङ, कर्टआव थांनो गोनां होननानै नोंथांमोननो आङो मोनथिहोदोंमोन। आरो बे सैथो बाथ्रा। मैया नोंथांमोननो आं क्लियार खालामनानै होनो हायाखैमोन, नाथाय बे बाथ्राया सैथो बाथ्रा जे दिनै 2025 मार्च दाननि 28 दिनैनि खालाराव प्रफेट बाजिन्दर सिंहआ कर्टआव हाजिर जानो गोनां जादों। आरो दिनै मोनसे केसनि सायाव फाइनाल रिजाल्ट फैगोन। आरो बे फाइनाल रिजाल्ट फैनायनि जाहोन एबा बे केसआनो जादोंमोन 2018आव प्रफेट बाजिन्दर सिंहनि सायाव मोनसे केस फैदोंमोन। आरो बे केसआ जाहैबाय रेप केस। सासे आइजोजों लोगोसे जिनाहारि खालामनायनि मोनसे केसमोन। आरो बे केसखौ लानानै दिनै जोबथा हियारिं दङ, जोबथा मोनसे फाइनाल डिसिसन फैगोन। हयथ' प्रफेट बाजिन्दर सिंहआ जेलाव थानो गोनां जागोन, नङाब्ला गगोन। बे मोननैनि गेजेराव मोनसेया दिनै जागोन। दिनै फाइनाल केसनि रिजाल्ट जागोन। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोना बेबायदि रादाब लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना रादाबखौ मोजाङै नायगोन, जेन गासै बाथ्राफोरखौबो बुजिहैजोबो। आरो लोगोसे बेजोंनो बे रादाबनि उनाव आरोबाव मोनसे टुइस्ट रादाब लानानै फैबावदों, जेरावहाय प्रफेट बाजिन्दर सिंहआ पस्क' केसबो नांनायनि 99% सम्भावना जानानै दंखायो। दा बे रादाबखौबो नोंथांमोननो लानानै फैगोन। आरो पस्क' जि केस, बे केसआ मा, बे केसखौबो नोंथांमोननो आङो खोन्थाहैगोन। दा बेयावहाय नायबाय थागोन। देब्ला प्रियफोर, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थायो आरो बोसोनखौ मोननो हायो। बेनि थाखाय जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामना लागोन। आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया गोदान गोदान भिडिअ बनायनो थाखाय आंखौ गोबां थुलुंगा होयो। बिनि थाखाय नोंथांमोना लाइक होगोन। आरो लोगोसे हायोब्ला गोबांनोबो शेयार खालामगोन, जेन गासैबो बे बाथ्राखौ मोनथियो जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ मा जानानै दङ आरो बिथाङा माबायदि मानसि, बेफोरखौ जेन गासैबो मोनथिनानै थानो हायो। बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन। देब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ नायग्रोदो। देखिए, पादरी बजिंदर सिंह से जुड़ी जानकारी हमने आपको दी। आज फैसला आने वाला है बजिंदर सिंह को लेकर के, और इसी पर हमारे सहयोगी मोहित मल्होत्रा हमारे साथ लाइव जुड़ गए हैं। सीधे उनका हम रुख करते हैं। मोहित, थोड़ी देर पहले जो आपने बातचीत की, वो पूरी बातचीत हमने सुनी। इससे तो यही समझ में आ रहा है कि गिरफ्तारी का डर है पादरी बजिंदर को, इसलिए अपने समर्थकों, अपने लोगों के बीच में ये खबर फैलाई जा रही है ताकि वो कोर्ट के बाहर भारी संख्या में इकट्ठे हो जाए और गिरफ्तारी किसी तरीके से रुक जाए। देखिए, बिल्कुल पुलिस प्रशासन पर, कोर्ट पर दबाव बनाने का प्रयास हो सकता है। और पंजाब पुलिस के पास भी स्पेसिफिक इंटेलिजेंस इनपुट है कि यहाँ पर जो बजिंदर सिंह के समर्थक हैं वो इकट्ठा हो सकते हैं। मैं इस वक्त मोहाली कोर्ट के बाहर मौजूद हूँ और यहाँ पर आप देखिए, कोर्ट की तरफ जो जाने के रास्ते हैं वहाँ पर इस वक्त लगातार पुलिस की जो गाड़ियाँ हैं वो पेट्रोलिंग कर रही हैं, नाकेबंदी की गई है और कोशिश की जा रही है कि अगर किसी भी तरह से प्रॉफिट बजिंदर सिंह के कोई समर्थक यहाँ पर इकट्ठा होने का प्रयास करते हैं तो उनको यहाँ पर ना आने दिया जाए। और इसी के चलते जो पूरा का पूरा कोर्ट परिसर है, इसी कोर्ट परिसर में एसएसपी का ऑफिस है और डीसी का ऑफिस भी है यहाँ पर, तो इस वजह से सुरक्षा यहाँ पर बढ़ाई गई है और कोशिश की जा रही है कि बजिंदर सिंह के समर्थक यहाँ पर ना जुटे। मैं आपको बताना चाहूँगा कि जब बजिंदर सिंह पर वायरल जो उसका एक वीडियो हुआ था जिसमें वो महिला और एक पुरुष अपने कर्मी के साथ मारपीट कर रहा था, तो उसके बाद उसके जो समर्थक थे वो यहीं पर एसएसपी ऑफिस के बाहर आ गए थे। पुलिस पर दबाव बनाने का प्रयास किया, पुलिस को अल्टीमेटम दिया कि 30 मार्च तक इस एफआईआर को दर्ज कर दिया जाए, एफआईआर गलत है। तो आज फैसले की घड़ी है, ऑर्डर रिजर्व रखा गया है मोहाली कोर्ट के द्वारा, तो ऐसे में आशंका है कि उसके समर्थक एक बार फिर से जुट सकते हैं। इसी वजह से पंजाब पुलिस ने भी व्यापक बंदोबस्त कर रखे हैं। बिल्कुल मोहित, आप नजर बना रखिएगा। आगे भी आपके जरिए हम दर्शकों को बताएंगे कि आखिर क्या हुआ है पादरी बजिंदर का, क्योंकि आज अहम फैसला आना है रेप के आरोप को लेकर। शुक्रिया। फिलहाल ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना रोखायै नुनो मोनबाय प्रफेट बाजिन्दर सिंहआ मा जागासिनो दङ। जे थांनाय 2018आव सासे आइजोआ
प्रफेट बाजिंदर सिंहनि सायाव मोनसे केस होदोंमोन बे केसआनो जाहैबाय सेक्सुअल हेरेसमेन्टनि केस आरो बे केसआ सोलिबोगासिनो दङमोन बेनि फाइनाल रिजाल्टआ थांनाय मार्चनि 25 तारिखआव अक्ट'आव होनो गोनांमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय कर्टआ फाइनाल रिजाल्टखौ होनो हायाखै बा होनाय जायाखै नाथाय दिनै 2025 नि मार्च दाननि 28 अक्ट'आव दिनै फाइनाल रिजाल्ट प्रफेट बाजिंदर सिंहनि सायाव फैगोन जे प्रफेट बाजिंदर सिंहआ जेलाव थानो गोनां जागोन ना बाहेरायाव थागोन ना आरो केसआ थाबावगोन बे गासैनि सायाव दिनै मोनसे फाइनाल रिजाल्ट फैगोन आरो बे रिजाल्टखौ नोंथांमोना गाबोननि समाव थारैनो मोनगोन दा बेयावहाय नायबाय थागोन जेन मा जागोन आरो नोंथांमोना गुबुन गुबुन नेशनेल लेभेलनि जि निउसफोर दङ बेयावबो मोननो हागोन नोंथांमोना नायनो होननानै सानोब्ला दा बेजोंनो लोगोसे अनजालु प्रियफोर नोंथांमोननो आरोबाव मोनसे केसखौ लाना फैनो नागिरदों प्रफेट बाजिंदर सिंहनि सायाव अलरेडि 99% बे केसआ जाथारबाय होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि गैया दा बेबायदि रादाबखौ नोंथांमोन लानानै फैदों जिखौ पक्स' एक होननानै बुङो मोनसे आयेन होननानै बुङो आरो बे आयेननि बिसय नोंथांमोना आं फंनैसो बुंनानै होनो नागिरदों बे आयेना मा The Protection of Children from Sexual Offenses दा बेखौनो शर्ट फर्मआव POCSO एक होननानै बुंनाय जायो बेनि ओंथियानो जाहैबाय द प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुअल अफेन्सेस सेक्सुअल माने जिनाहारियाव नारसोमजानाय गथ'फोरखौ रैखाथि होनो थाखाय बे एक्टखौ POCSO एक होननानै बुंनाय जायो आरो बे एक्टखौ 2012 आव दादोंमोन 2012 is a comprehensive Indian law enacted to safeguard children from sexual abuse and exploitation, providing legal frameworks from addressing sexual assault, harassment and pornography involving minors. दा गोबां बैसो जायफोरा बैसो जायाखै जायफोरखौ उन्दैयावनो हमनानै लायो उन्दै बैसोआव थायो बैसोरखौ गोबां मानसिफोरा सेक्सुअल हेरेसमेन्ट खालामनो नागिरो सेक्सआव इनभल्भ खालामो दा बैफोरबायदिखौ रैखाथि होनो थाखाय जाय मानसिफोरा बेबायदि खामानिफोरखौ मावदों बिथांमोनखौ बे केसआव खोख्लैयो POCSO एक होननानै बुङो आरो बे केसआव खोख्लैनाय जायो बबे बैसोनिफ्राय बे केसआ नाङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों बे जाहैबाय दा POCSO Act aims to protect children under 18 years of age from various sexual offenses बे जाहैबाय 18 बोसोर बैसोनि गाहायनिखौ हमथानो थाखाय जायफोरा बेफोरबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावदों बिसोरो बे केसआव गोग्लैगोन आरो बे केसआव गोग्लैयोब्ला बे केसआव जुदि केस होजादोंब्ला बियो जेलाव थैजासिम थानो गोनां जानो हागौ बेबायदि बे केसनि फिथाइया दा बे केसआनो प्रफेट बाजिंदर सिंहनि सायाव नांदों खोथाया जाहैबाय सप्ताथामसोनि सिगाङाव सासे आइजोआ केस होगासिनो दङ जे प्रफेट बाजिंदर सिंहआ आंखौ उन्दै बैसोआवनो 18 बोसोरनि आवगायावनो सेक्सुअल हेरेसमेन्ट खालामदोंमोन होननानै केस होनानै दोनखादों दा बे केसआनो प्रफेट बाजिंदर सिंहनियाव नांनो गोबाव गैलिया एबा नांबाय होननानै बुंनो हायो दा बे रादाबखौ नोंथांमोन लानानै फैदों दा बे रादाबखौ नायदो नोंथांमोना गावनो बुजिसिनगोन जे खोथाया मा जानानै दंमारो बे थारैनो नंगौना नङा नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिसिनसिगोन दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ नायदो बड़ी खबर आपको बता दें पास्टर बजिंदर के खिलाफ पॉस्को की धारा जोड़ी गई है कपूरथला यौन उत्पीड़न मामले में पॉस्को की धारा को जोड़ दिया गया है कपूरथला के एसएसपी गौरव तुरा ने इस मामले की जानकारी दी है कपूरथला की युवती ने यौन उत्पीड़न की शिकायत दर्ज कराई थी अब इसी मामले में पॉस्को एक्ट लगाया गया है ये बड़ी खबर इस वक्त आपको बता दें न्यूज नेशन ने इस पूरी खबर को प्रमुखता से दिखाया था क्रिस्टनि बिसाफोर नोंथांमोना बे रादाबखौ मोननो हाबाय बेफोर गासै रादाबखौ लाबोनायनि ओंथिया बेनो जे प्रफेट बाजिंदरा गाज्रि मानसि बिनि थाखाय आङो बेफोर रादाबफोरखौ लानानै फैदों बे नङा अनजाग्रा बेफोर सैथोआ मा बेखौ दिन्थिनो थाखायसो आं नोंथांमोननो बे गासै रादाबफोरखौ लानानै फैदों मानोना सैथोआ मा बेखौ इसोरा नुजाहोखागोनखा जुदि प्रफेट बाजिंदर सिंहआ जुदि गाज्रि खामानिखौ मावबाय थादोंब्ला इसोरा बिनि गाज्रि मावनायखौ नायनानै थाबाय थानाय नङा मानोना बिथांनि बे गाज्रि मावनायनि गेजेरजों रोजा रोजा लाख लाख मानसिफोरा नस्थ' जालांगोन
मानोना प्रफेट बाजिंदारनि बुंनाय बायदि प्रफेट बाजिंदारखौनो गोबां मानसिफोरा सैथो होननानै गोबाङा फोथायो दा बेयावहाय जुदि नंखायखौनो सैथो होननानै फोथायनानै थाबाय थायोब्ला गोबां मानसिया प्रफेट बाजिंदारजों लोगोसे नोरोगाव थांफागोन मानोना अनजाग्रा प्रियफोर इसोरनि बोसोनाबो बेखौनो बुंदों सैताना गोबांखौनो गावजों लोगोसे लांफानो हास्थायो थिग बेबायदिनो गोबांखौ आन्दाय होनानै गावजों लोगोसे नोरोगाव लांफाहोनो हास्थायगोन दा जों जेन आन्दायनानै थाया बे ओंथिखौ लानानै नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदोंमोन मानोना दायो गासै रादाब दिन्थिगिरिफोरा प्रफेट बाजिंदर सिंहनि गासै गाज्रिखौ दिन्थिगासिनो दङ जे सिङाव मा जानानै दङ बेफोर गासै बाथ्राफोरखौ दा बेयावहाय जोंबो एज ए बर' ख्रिस्टियान जानानै जोंबो मोनथिना थाखानाया मोजां साबधान जाखानानै थानाया मोजां जेन जोंबो समस्यायाव गोग्लैया देवब्ला अनजाग्रा प्रियफोर दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैगोन एबा इसोरनि बोसोन लानानै फैगोन थेंक इउ